आगे करेगा, दिखाएगा कौन। रेडी, गो। तक, दो, तक, दो, तक, दो, तक, दो, तक, दो। खड़ा हो। Pull down, up, down, up, down, up, down, up, down, up, down. अपने अपने बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड के नाम पे 5-5 रेडी गो। नहीं है अपने माँ बाप के नाम पे 5-5 गो। देश के नाम पे 2-2। हो गया सर। पाकिस्तान को हराना है कि नहीं? हम देश का शेर है। कम है क्या? चलो 2-2। ओके, हमारा पहलगाम में हमारे भाइयों और बहनों को मारा था ना, धर्म पूछ के, उनके नाम पे 5-5 गो। हमारा आदमी मारा था उन्होंने, हमारा खून खोलता है कि नहीं? होता है। उनके नाम पे 2-2। ओके, खड़ा हो। बढ़िया, बहुत शाबाश, बहुत जोर। क्या हो गया? Scared, baby? Go, down, go, up, down. Here, Tom. आंनि मुङा श्री प्रितम हाज'वारि। बबेनिफ्राय फैदों? आङो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि गामिया जोंना हालदैबारि। क'क्राझार डिस्ट्रिक्ट। औ पस्ट अफिसा हलथुगाव। बेसेबां गोबाव नाजानायनि गेजेरजों नोंथाङा बे साख्रिखौ मोनफुंनो हागोन? आङो थांनाय 2025 निफ्राय 2025 आव मेनि 24 आव फैदोंमोन बेयाव आसाम फिजिकेल एकाडेमियाव, आरो आङो बिदिनो 8 मान्थस थानाय जादोंमोन आरो बेयाव खस्थ' खालामनाय जादोंमोन। मा सुबिदा दं बे आसाम फिजिकेल एकाडेमियाव? आसाम फिजिकेल बेवहाय जोंनि जाखिनि नांगौ सुबिदा दंजोबो आरो बेयाव जानाय थानाय प्रेक्टिस खालामनाय फरायनाय गासिबो दंजोबो। नोंथाङा दिनै साख्रि मोनफुंनो हाबाय, बे फिजिकेल एकाडेमिखौ मा बुंगोन आरो सोरनि सापर्टजों नोंथाङा मोनफुंनो होननानै गोसोआव दं? आङो आसाम फिजिकेल एकाडेमिखौ जोबोद जोंनि लाल सार आरो राभा सार बे सानै सारनि फोरोंनायाव आङो दिनै बे साख्रिखौ मोनफुंनो हाबाय, आरो आंनि आनै आरो आमाइ बिसोर सानैयानो आंखौ बेयाव दोनफैदोंमोन। दा बेयाव आङो थाफैनानै आंनि खस्थ'नि गेजेरजों बे साख्रिखौ मोनफुंनो हादों। गोबां लाइमोनफोर दंबावो आरोबाव साख्रिनि थाखाय नांथाबगासिनो, बे लाइमोनखौ मा खावलायगोन नोंथाङा? माबायदि नाजानांगौ? दा नाजानाया जेखि प्रब्लेम थाया मानो नाजानायखौ नाजालांबाय थानांगौ आरो बिदिनो सोरबा दा सेंग्राफोर दं सिख्लाफोर दं बिदिनो ओरैनो बेरायगारनाय, ओरैनो फरायालासिनो थाबाय थानाय, ओरैबा ओरै थांथिंबाय थानाय, बायदिसिना निसा ड्राग्स बायदिसिना जौ जुवा बेफोरजों गफबनानै थायालासिनो दा सम थानायावनो आसाम फिजिकेल एकाडेमियाव फैनानै दा नोंथांमोनाबो खस्थ' खालामफैनो हागोन आरो गावनि फिथाइखौ मोनफुंनो हागोन आरो।